जोंहा जोंनि आसाम स्टेटनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोंनि बेहाय क'क्राझाराव फार्स्ट दतमा माबायाव फैगोन बियाबाव आरो बे बिथांखौ लोगो हमनो एबा बिथांनि बे हाबाफारियाव जोंनि गासै 70टा बुथनिफ्राय 10,000निबो गोबां जोंनि खाद्यफोर थाबाय समाजा फैगोन आरो बेहाय लोगोसे ओनसोलाव थानाय जोंनि गासै भारतीय जनता पार्टीखौ मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोनखौबो जोङो लोब लोब हांख्रायहरदों धोरोम बोरों हारि बासिया जासे गासैबो जाहाथे फैनानै बेहाय हेफाजाब होफैयो बेहाय जोंनि चिफ मिनिस्टारजों लोगोसे आसामनि केबिनेट मन्त्रि अशोक सिंघाल बिथां फैगोन आरो जोंनि प्रदेश माने स्टेट मिनिस्टार आफादगिरि दिलीप शइकिया बिथाङाबो फैगोन आरो लोगोसे गोबां जोंनि बिजेपि दोलोनि कार्यकर्ता स्टेट आरो डिस्ट्रिक्टनिफ्राय नुजाफैगोन बे रायजो राजाफोरनो जोङो बेखौनो बुंहरनो सानदोंदि फैबाय थानाय समाव जोङो भारतीय जनता पार्टीनिफ्राय बिजाथि हिसाबै जों गेलेनानै बिथां मनरन्जन ब्रह्मखौ देरहा होनानै जोङो बे जेरै दा बिथां चिफ मिनिस्टारनि दैदेननायाव आसामा जेरैबायदि जौगाखांदों जोंबो बिटिआर ओनसोलाव जोंनि समस्ति दतमाखौ नांगौ रोखोम डेभेलपमेन्ट खालामनो थाखाय जोङो हाबाफारिखौ लानो नागिरदों। मैं श्री गणेश चंद्र राय विश्वर सर्वबृहৎ भारतीय जनता पार्टीर आमार दतमा मंडलर एजन मैं सम्पादक अहाकाली रामफलबिल रूपनाथ खेलपथारत विश्वर सर्वबृहৎ भारतीय जनता पार्टीर असम प्रदेशर माननीय मुख्यमंत्री श्रीजुत हिमंत बिश्व शर्मा डाঙৰীয়াই आमार दतमा मंडलत कार्यसूची लोৱা আছে সেই হিসাবে অহাকালি ঠিক 10:30 বজাৰ লগে লগে आमार दतमा मंडल अंतर्गत 10,000 कार्यकर्ताक লৈ ইয়াত মত বিনিময় কৰিব সেই হিসাবে আজি মই সাংবাদিকৰ জৰিয়তে অহাকালি ঠিক 10:30 বজাৰ লগে লগে ৰাইজক মই আহ্বান জনাওঁ যে আপোনালোকে যাতে আমাৰ ৰূপনাথ খেলপথাৰত দলে দলে যোগদান যাতে কৰে তাৰ কাৰণে মই ইয়াৰ জৰিয়তে সকলোকে অনুৰোধ জনালোঁ।